हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय स्कलारशिप एप्लाइ प्रसेस थ' नोंथांमोना जायफोर गोदानै पास जाबाय HSLC HS डिग्री आरो नोंथांमोना PG लेभेलाव दा रेजिस्टार प्रसेसखौ आं नोंथांमोना दिन्थिनो सानदों नाथाय दायो रेजिस्टार जाथ'वाखै अब्लाबो आं नोंथांमोना प्रसेसखौ होनो आखायाव लाबाय 2021-22 कामिं सुन जागासिनो दङ थाबैनो जाथारसिगोन बेनिखायनो नोंथांमोना सोलोंना लाग्रोदो बोरै खालामनांगौ रोङोब्ला मबाइलावनो खालामना लानो हायो रेजिस्टारखौ आरो जेब्ला एप्लाइ जागोन स्टार्ट जायोब्ला नोंथांमोना लोगो आइडिजों एप्लाइखौ खालामनो हायो दा बेखायनो भिडिअखौ नायलां नोंथांमोना बर' रावजों गासैखौबो सोलोंना लाग्रोजोबदो बेनिफ्राय नोंनो मबाइलाव रेजिस्टार खालामना लादो दा बेखायनो जों थांनांगोन मोनसे अफिसियेल वेबसाइटआव बेनो जाबाय NSP नि जायखौ जों मिथिगौ नेशनेल स्कलारशिप पर्टेल होननानै जों बेयाव थांनानै गासिबो जोङो रेजिस्टार खालामना लानो हायो दा बेखायनो भिडिअखौ नायलांबाय था गोसो होनानै स्किप खालामनाङा रोङोब्ला नोंथांमोना गावनो रेजिस्टार खालामना लानो हागोन दा बे सेसना 2021 and 22 जागोन आरो दा फै जों थांसै पर्टेलाव दायो लोगोफोर आं पर्टेलाव फैबाय scholarships.gov.in बेबायदि हो दा बिदि होनाय लोगो स्कलारशिपआ मा सफैदों बेखौ नायग्रोनांगोन दा बेखौ नायनोब्ला जोङो गाहायाव थांनांगौ आरो दा नोंथांमोना गोजौआव स्कलारशिप फर एकाडेमिक इयार 2021 and 22 ओंखारखाबाय दा बे अपेनिं सुन जागासिनो दङ थाबैनो जासिगोन एप्लाइआ दा बेखायनो नोंथांमोना बुजिना लाग्रोदो बोरै रेजिस्टार खालामनांगौ आं नोंथांमोननो गाइडलाइन्सखौ होग्रोनोसै दा जोङो मा स्कलारशिप सफैदों बेखौ नायनोबोला नोंथांमोना सबसे गाहायाव बोख्लाय दा गाहायाव बोख्लायनानै बेयाव माखासे स्किम्स थायो जेरै स्टेट स्किम्स दा जोङो स्टेटनिखौ नायग्रोयोब्ला जों स्टेटआव थुना होदो बेयाव दा बेयाव थुनाय लोगो दानिया आसामाव थुदो स्टेटआव दा बेयाव थुनाय लोगो अपेनिं सुन जागासिनो दङ थाबैनो जाथारसिगोन बेयाव जेब्ला डेटआ ओंखारगोन अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन दा नै स्टेटआव थायो प्रि मेट्रिक दा प्रि मेट्रिकआव थागोन क्लास 9 and 10 थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आरो पस्ट मेट्रिकआव नायदो लोगोफोर पस्ट मेट्रिकआ जाबाय नै बेयाव स्पेसियेल थायो जेरै SC ST OBC थ' नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनांगोन दा नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोन्दों दा बेयाव बायदिसिना लिरनाय थायो SC ST OBC थायो आरो स्पेसियेल खथा गावगाबागाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा जेब्ला डेटआ बेयाव ओंखारगोन लोगो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखौ आं दोनथ'बाय दानिया जों नायनोसैलाय UGC दा जों गेजेराव थुना होदो बेयाव मा स्किम फैदों जों मिथिगोन बेखायनो जोङो इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसनाव थुना होदो दा जेरै बेयाव ओंखारबाय ईशान उदय दा जेब्ला ईशान उदय स्कलारशिप एप्लाइ जागोन अब्ला बेयाव डेटआ ओंखारगोन इस्किनि डेटनिफ्राय जागोन होननानै अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन लोगो जायफ्रा रेजिस्टार जाखाबाय आइडिजों लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हागोन दा डकुमेन्ट्सखौ नांगौ जायो बेखौ नोंथांमोना उनाव फैबाय थानाय समाव मोनगोन दा बेनिफ्राय मा थायो नै ईशान उदय थायो नैबे UGCआव बेनिफ्राय आरो PG इन्दिरा गान्धी थ' बेबायदि स्कलारशिप थायो आरो दा बेखौ नोंथांमोना नायनोब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन आं नोंथांमोननो गाइडलाइन्सखौ डाउनलड खालामना होगोन डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय बेनिफ्राय आरो जोङो नायनोसै दानिया सेन्ट्रेल दा जों सेन्ट्रेल स्किमाव थुना होदो मा स्कलारशिप थायो दा नर्थ इस्टनि थाखाय स्पेसियेल थायो आरो दा बेखौ नायनोबा नोंथांमोना सबसे गाहायाव नर्थ इस्टार्नाव थुना हो दा बेयाव थुनाय लोगो बेयाव ओंखारगोन नै फाइनान्सियेल सापर्ट आरो जायफ्रा माने हायार इडुकेसन लाना थांगोन नोंथांमोनाबो स्कलारशिप मोनो आरो मेरिट बेसिसआव थ' जायफ्रा मोजाङै पार्सेन्ट दङ थ' नोंथांमोना बेखौ मोनगोन दानिया आरोबाव दंबावो मोनसे ट्राइबेलफोरनि थ' नोंथांमोना मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिबो थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो दायो अपेनिं सुन जागासिनो दङ नोंथांमोना मोनबाय थागोन आरो जायफोर माने नायबाय थायो चेक खालामबाय थायो जे स्कलारशिप सफैब्ला बेयाव डेटआ ओंखारखागोन नालाय लोगो एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा एप्लाइ खालामनोबा जों मा खालामनांगौ जाय नोंथांमोना गोदानै पास जादों दानिया जोङो निउ इउजाराव थांनांगोन थ' बेखायनो जोङो दानिया नैबे निउ इउजाराव फैनोसै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों निउ इउजाराव थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो जोङो रेजिस्टार खालामनो हायो नाथाय दायो जाथ'वा दायो अपेनिं सुन जागासिनो दङ नालाय आं जास्ट नोंथांमोननो माखासे क्राइटेरियाखौ होग्रोदों दा बेखायनो जोङो बेयाव थुफैबाय दा बेयाव थुनाय लोगो नैबेयाव माखासे हाउ टु एप्लाइनि प्रसेस थायो दा हाउ टु एप्लाइआव मा नांगौ नोंथांमोना बेयाव नायना लादो जाय नोंथांमोना गोदानै पास जादों HSLC एबा 10 पास जादों जुदि 18 इयार्सनि गाहायब्ला नोंथांमोना पेरेन्ट्सनि डकुमेन्ट्सखौ होनो हागोन जेबो नङा जेरै बेंक एकाउन्ट आधार कार्ड नोंथांमोना गैयाब्ला पेरेन्ट्सनिखौ होनो हायो गार्जेननिखौ होनो हायो उनाव चेन्ज खालामना लानो हायो दा बेंक पासबुक गैयाबा होनो हागोन बेयाव बुंदों बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बार गैयाबा नोंथांमोना होनो हागोन आरो जाय आधार कार्ड गैया नोंथांमोना नांथारगौब्ला बेखौ लाबोनो हायो बनाफाइड स्टुडेन्ट सार्टिफिकेट थायो स्कुल कलेजनिफ्राय लाना फैनो हागोन नोंथांमोना बेखौ इसु खालामनानै अब्लानो जागोन बेनिफ्राय आधार एनरलमेन्ट आइडि अर स्केन कपि अफ बेंक पासबुक थ' बेबायदि होनो हागोन नोंनिखौ आरो दङब्ला गैयाब्ला पेरेन्ट्सनिखौ होनो हागोन बेनिफ्राय 6आव बुंदों जुदि नोंनि स्कुला जुदि आलदानिफ्राय फैदोंबा स्टेटनिफ्राय नोङो बनाफाइड सार्टिफिकेट लाना फैनांगोन हजोंनिफ्राय जाय स्कुलाव फरायदों बेनिफ्राय लाना फैनांगोन दा एप्लाइ खालामनाय प्रसेसआव अनलाइनाव मा नांगौ नै डेट अफ बार्थखौ जेरै दं नोंथांमोना होनांगोन सार्टिफिकेटआव थानाय बादिनो आरो स्टेटखौ सेलेक्ट खालामदो
बेनिफ्राय स्कलारशिप केटेगरिखौ नोङो बबेखौ खालामनो सानदों जेरै प्रि मेट्रिक दङ आरो पस्ट मेट्रिक दङ थ' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगौ आरो एप्लाइ खालामनायाव बेनिफ्राय नेम अफ स्टुडेन्ट बेखौ नोंनिखौ स्टुडेन्ट नेमखौ होदो जेरै दं बेखौ होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बार होथारनांगोन बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव इमेल आइडिबो होथारनांगोन आरो बेंक एकाउन्ट डिटेल्सबो होनांगोन दा बेंक एकाउन्ट डिटेल्स होयोब्ला नोंनि गैयाब्ला पेरेन्ट्स डिखौ होनो हायो जेबो नङा नोंथांमोना उनाव चेन्ज खालामना लानो हायो दा बेनिफ्राय आधार कार्डखौ मोजाङै बेयाव फिलआप खालामना होदों जायफ्रा आधार कार्ड दङ थ' नोंथांमोना आधार कार्डखौ मोजाङै खालामबानो जाबाय आरो मोनसेल' आधार कार्डजों मोनसेल' वान टाइम रेजिस्टार जायो दा बेखौ बेयाव बुंदों बेनिफ्राय लोगोफोर दानिया जों गासिबो अके जाबायब्ला बे बक्सआव टिक मार्क होजोबदो बेनिफ्राय कन्टिनिउआव थुना होदो दा कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो जेब्ला रेजिस्टार जागोन अब्ला गेवना फैगोन आरो नाथाय दाथ' जाथ'वा फैथ'वाखै अपेनिं सन जागासिनो दङ नालाय दा बेयाव थुयोब्ला फैनाय नङा दा बेबायदि फैफिनसिगोन दा बेनिफ्राय जाय नोंथांमोना सिगाङाव खालामखाबाय बेयाव नोंथांमोना नायनो हागोन बायदिसिना दा जेरै दङ लगइन खालामनो हायो बेनिफ्राय एप्लाइ फर रिनिउवेलबो खालामनो हायो गोदानै खालामनो सानदोंबा जेब्ला स्किमा फैगोन दा जोंहा जायफ्रा आइडि दंखायो नोंथांमोना लगइन टु एप्लाइआव थुनानै जोङो आइडिखौ होनानै लगइन खालामनो हायो दा बेखायनो गोबाव खालामला बेयाव थुनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंनि आइडिखौ होनानै जोङो नायनो हायो आरो स्टेटासखौ नायनो हायो नोंनिखौ राङा हाबबायना हाबाखै बा मा जादों दा बेखायनो बेयाव थुनाय लोगो लोगो दा जोङो आइडि नाम्बारखौ होनांसिगोन आइडि पासवर्ड होनानै जोङो केपचाखौ होनानै लगइन खालामब्लानो जोङो नुगोन आरो जे नोंनि स्टेटास प्रफाइलखौ जे राङा हाबबायना हाबाखै बा मानो हाबाखै दा बेयाव गासिबो स्टेटासखौ जोङो स्टेटमेन्ट नायना लानो हायो दा लोगोफोर बेनोसैमोन माखासे प्रसेसा जेब्ला गोदान एप्लाइ जागोन नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव खालामना लानो हायो दानिया लोगोफोर लाइक खालाम कमेन्ट खालामनो हागोन गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन जेब्ला एप्लाइ जागोन आं नोंथांमोननो गासैबो दिन्थिगोन